बाक्सानि अदालबारियाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गोथै सावग्रासालि न' बेखेवदों। बाक्सा जिल्ला 23 नं मसलपुर बियाबनि सिङाव दिनै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गुबुन गुबुन जायगायाव मोन 12 सोरखारि मावथांखिफोरखौ बेखेवनानै होयो। मख'जाथावदि बे 12 सोरखारि मावथांखिनि गेजेराव अदालबारियाव 15 फाइनान्स फान्डनि लुफुंजानो गोनां गोथै सावग्रासालिनि न'खौ बेखेवनानै होयो। लुफुंजानो गोनां गोथै सावग्रासालि न'खौ मोननानै अदालबारि गामिनि रायजो राजाफ्रा बिटिआर सरकारखौ साबायखर बावनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मखौ रायजोनि जौगानाय खामानि मावलांबाय थागोनखौ मिजिंथियो। समष्टि हिसाबै जोङो बरमा एलएसिनि पार्ट मोनसे बिथां भुपेन बर' एमएलए बिथांनि गोबां लामा पेन्डिं जाना दंमोन, इनिग्रेसन जायाखैमोन। बेखौ जोङो दिनै इनिग्रेसन खालामदों आरो जोंनि मसलपुर समष्टियाव 18टा कालभार्ट आरो 4 लामा आरो 3 मानसि सावग्रा जों दिनै खेबसे सानसेयावनो दिनै बेखौ बेखेवना होदों। मानोना गाबोननि उनाव जिहेतु मडेल कड अफ कन्डाक्ट गोलैनायनि बांसिन चान्सआ फैबाय बा गाबोननि उनावनो बेफोरबायदि हाबाफारिखौ मावनो हानाय नंला। बेनिखायनो दिनैनो जों जोंनि दोलोनि दैदेनगिरि माखासे गासिबखौबो लानानै बे हाबाफारिखौ मावदों आरो जोङो बरमा पार्टआव बांसिन मेजर लामानि जेरै खारुवा सारियालिनिफ्राय पुरानस्रिपुरसिम दोंसे लामा, नाक्तिपारा पाम्पनिफ्राय बरमा हाइवे मोनहैनाय लामा आरो बरमा माने हायार सेकेन्डारिनि बाउन्डारि वाल, थिग बिदिनो मन'खायाव कालभार्ट, बेबायदि गासै माने 25नि बारा स्किम जों दिनै बेखेवदों आरोखि। बेखिनियावनो नोंथांनिसिम मान बावनाय जाबाय एसेबाबो। दा बाथ्राया जाबाय मा, जोङो बे जिथु गोथै सावनाय न'खौ जोङो सिगांनिफ्राय मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय थादोंमोन आरो बेखौ थांनाय बोसोरनि सिगांनो जाबाय होननानै जों खोनादोंमोन। दा दिनै जोङो मोगथाङाव बेखौ नुनो मोनबाय। दा जोङो दिनै बिथां EM राकेश ब्रह्मआ जिथु जोंनो बेखेवनानै होबाय, जोंनि जि माने गोबां समनिफ्राय जों नेबाय थानाय जिथु आसनि जिथु स्किम, बेखौ जों दिनै मोगथाङाव जाफुंनायखौ नुनो मोननानै जों माने रायजोनि जानानै गोबां माने बिथांखौ अनसायदों आरो बेनिफ्राय जोङो गोजोननाय मोनदों। आथिखालाव माने जिदि माने जोङो गोथै सावनायाव जोंहा न' बारिफोराव जों सावोमोन आरो बिदिनो अखा फैबा जोंहा उसुबिदा जायोमोन। दा जोङो बे न'आव जुदि जोङो जाफुंना फैयोब्ला बा बे जाफुंनायनि लामायाव फैबाय दा, आरो अब्लानिया जोङो बोथोरा गाज्रिबाबो, अखा फैबाबो, बारहुंखा फैबाबो जोङो गोथै सहखौ जोङो आलो गोजोनै जोङो माने सावनो हागोनखौ जोङो मिजिंथिदों आरो बिथाङाथ' दा मावगासिनो दङ। दा UPPL सरकार बा राकेश ब्रह्मआ जिनिफ्राय माने कार्जफोरखौ लादों बा EM जादों, बेयाव जों गामियाव डेभेलपखौ जोङो नुनो मोनदों। जोंनि गामियाव बिथाङा अन्तत 3-4सो माने स्किम माने लाबोनानै होफैबाय। अलरेडि जोङो नुनो मोनदों आरो दा नै बेबो मोनसे गोदान स्किम, दा बेबो माने जाफुंनायनि लामायाव फैबाय। गतिके दा जोंहा नैबेयाव माबा दंफां फुलि गायनो थाखाय बिथाङाबो नैबेयाव माने सन्दन दंफांनि जिथु स्किम लादोंमोन, दा बेयाव बेरा सेरा होना दोनदों। दा बेयावबो दंफां फुलि गायनाय जादोंमोनबाबो बे बोथोरनि थाखाय बे थाङाखिसै। आसा खालामदों जों जुदि आरो भबिष्यतआव जुदि बिथांजों मोगा मोगि जानानै जोङो बेयाव आरो मोनसे बे सन्दन दंफां नङाबा बेलेग दंफांबाबो फुलि जोङो लाबोनानै गायनायखौ जों सानदों आरो दा बेयाव जेंनाया जोंहा गोबां दङ। बिखेखय जोंहा माने लामा, दा जेरैहाय जों बेखेवनायनि थाखाय बिथां माने ब्रह्म सारखौ जों माने गारिजों लाबोनो हायिया जोंहा मोनसे दुखुनि बाथ्रा। बे लामाया माने गाज्रि जाना दङ। दा बेखौ जोङो सानो माने बिथाङा बेखौ मावनानै होयो। आरो ओमफ्राय गामि गेजेरावबो जोंहा दंबोयो जे गामि गेजेरजों थांनाय जिবিলাক माने लामा दङमोन, बे लामाया अलरेडि माने एकदम गाज्रि जाना दङ। दा बेखौबो जोङो माने इटानि ब्लक नङाबा पाक्का होजानो जोङो लुबैदों। आरो बेखौ जोङो बाहाय मिथिनो मोनदों जे बेखौ अलरेडि जोंनि गामिनिफ्रायबो जों डिमान्ड होखाबाय दङमोन। आरो बेखौ जों हयथ' जानायनि लामायाव फैदो रखम जों खोनादों। दा बेसेबांखिनि आगबारायना दङ अफिसियेलि जों बेखौ मिथियाखै। दा बेखौ बिथाङा जुदि बानायनानै होयोब्ला जोंनि गामिनि जिखिनि मावनो गोनां खामानि, बे माने बहुतखिनि सल्भ जागोन आरो
मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एस्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।